Hello, lwgwpwr खुलुमबाय बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खनसे बरायनाय जासिहरनाय थाबाय। ओमफ्राय आं दा थाबायगासिनो जोंना दिनै पिकनिक दं लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आंजों लोगोसे। ओमफ्राय आं दा थाबायगासिनो लोगोफोर जोंना पिकनिक जाग्रा जायगाया दिनै दा दुब्लि बारियावसो ओमफ्राय थांबाय थानोसै। ओमफ्राय नायलांबाय थादो। लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो गोदान बोसोरनि हामलायनाय जासिहरनाय थाबाय। जायाखै दाबो दुगैदों ओरै दुगैगासिनो सासे दुगैयो। आं दा न'निफ्राय ओंखारबोनानै बिखुनजोखौ दसे नेगासिनो। ओमफ्रायो जों दा नै पिकनिक जाग्रा जायगायाव मोनफैबाय। ओमफ्राय पिकनिक जाग्रा जायगाया जोंना दुब्लिबारि, बिराद मोजांखा नेचारेलनो। जों दुब्लिबारियावसो जानो मोजां मोनो लोगोफोर। बे दुब्लिबारियाव जानायनि मजायानो आलादाखा नालाय। ओमफ्राय नैरैहाय जाग्रा लोंग्राया जगार खालामगासिनो। ओमफ्राय जाहा जमगासिनो जानो माला मोनजायो होननानै। रायज्लायनायानो दावरावथार नालाय लोगोफोर, ओमफ्रायो रायज्लायनायखौ होआसै आङो। जोंना जाग्रा खाजिया बेनो आरो। ओरैहाय ओमफ्राय बेदर रानग्राया बेदर रानबाय जानोसै। ओमफ्राय जोङो दा जालांबाय थानोसै। ओमफ्रायो जोंना नै जानाय लोंनाया जगार जाजोब्बाय। ओमफ्राय रेडि खालामजोब्बाय। ओमफ्राय रानजोबनानै दा जानोसै। बिराद मोजांखा आरो दुब्लिबारिसो नालाय, बरियाखा जायगाया। बार खोलो फैयो, सिखारनोनो। ओमफ्राय लोगोफोर रंजानानै बैसागु बोथोराव रागा जोंलायनो हामा दे। रागा जोंलायनो नाङा, नांलायनो नाङा, दुखु मोनलायनो नाङा। दे जालायलायदो। नै जोंना खाजिया स्लिम जाजोब्बाय। जानायावथ' हाखाया नालाय जोंजों। मोसानायावबो जेना मा लोंनो दंजोबो, गोजानि माइब्रानि माथानि गासिबो दंजोबो। माबायदि मोनदों देग्लायनि बैसागुखौलाय? माइब्रानि माथानि जोबनै देरावदो। आंहा लोगोफोरखौ खेबो, ओमफ्राय आंखौ रावबो खेबनो रोङा। ओंखायनो आंहा बेवहाय खम भिडिअसफोरावबो। स' लोगोफोर जोङो दा दुब्लि बारिनिफ्राय पिकनिक जाखां लोंखां फैबाय। ओमफ्राय फैनानै दा गामियावनो आरो जेरावबो थाङा, न' हाबनोसै। ओमफ्राय हाबनानै गावबागाव न'आव थांफिनसै। ओमफ्रायो बैसागु दिनाव लोगोफोरजोंबाबो नांलायनो नाङा दे, गावजों गाव एना एनि जानो नाङा, मिलायलायनानै अनलायलायनानै थानांगौ। ओमफ्रायो बयनिसिमबो हेपि रंजालि बैसागु लोगोफोर। ओमफ्राय आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। आं बेयावनो फोजोब्बाय। बाय बाय लोगोफोर। ओमफ्राय बयनिसिमबो